ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि रिल्स बानायबा माबा माबि बानायबा होनना बुङो बेफोरखौ हमनो थाखाय आइजो आफादा बालिनो बहा थैना थाजोबदों बे आइजो आफादा माखासे खोथा शेयार खालामनो नागिरदों माने दोनखारलायनायनि दा बे दोनखारलायनाया बबेनि आरो बबे जायगानि आरो बहानिफ्राय बबेयाव दोनखारलांदों बा दा बबेयाव दङ गैया बेफोरखौ डिटेल्स नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो हिनजावा बहानि बा हौवाया बहानि बहा मा खालामोन आरो बबेनिफ्राय दोनखारलायखो न'निफ्रायनो दोनखारलायखो ना बले बबेबा बाहेरनिफ्राय दोनखारलायखो नोंथांमोना ए टु जेड मिथिनानै लानो हागोन दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय जिथुनाखि जोंहा नैबे धनन्जय दैमारि नङा होमबा धनन्जय दैमारिनि बिसि अनजालि दैमारिखौ सोर दोनखारलांखो होनना बुङोब्ला जोंहा डिमासा नार्जारि अर्थात बिबारि नार्जारिनि फिसाय हा बिथाङा जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सायाव थानाय रौता हा खिन्थु आधार कार्डआव एसे गोरोन्थि दं दै माने आधार कार्डआ कारेक्सन खालामनाय होनना बुंदों एड्रेसफोरखौ खिन्थु बे कारेक्सन खालामनाय एड्रेसा गैया आरोना थारमाने रौता गेरुवानि दै मानसिया रौता गेरुवानि आरोना लाइलांनि मिथिबायना लाइलां होनना बुङो जिथुनाखि रौता टाउननिफ्राय एकदम ओरै मंगलदै लाइनजों फैबानो मोनो बेसिबारि लाइनजों दा बिथाङा बे धनन्जय दैमारिनि बिसि अनजालि दैमारिखौ माने डिमासा नार्जारि बिथाङा माने लानानै खारबाय दा बिथांमोना बबेनिफ्राय लाना खारलायलायखो होनना बुङोब्ला बिथांमोना तामिलनाडुआव न' गारनानै खामानि मावहैदोंमोन बैसा अनजालि दैमारि आरो धनन्जय बिथांमोना बिसि फिसाय माने ज' खामानि मावहैदोंमोन बिनि उनाव नैबे बिबारि नार्जारिनि फिसाय जिथुनाखि डिमासा नार्जारि बिथाङा हारसिं मावहैदोंमोन हा बिनि उनाव दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय बिथांमोना मोजां मोनलायखायो ना मायोमोन खिन्थु खोनानाय मथेब्ला हिनजावा खननै खनथामसो जाखाबाय आरो नैबे खोनानाय बायदिबा जिथुनाखि डिमासा नार्जारि बिथाङाबो सिगाङाव सोरबा बांगाल हिनजाव लानानै थानाय मानाय बेफोर रेकर्डआ फैदों आरोखि दा जिथुनाखि आं रेकर्डखौ दामनो सानाखै दस्रा आङो नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों जाहाथे बिथांमोनखौ नागिरना मोनफिननाय बायदि जोंनि बर' समाजनि जेसेबांखि खना खनला खामानि मावनानै थानाय बिथांमोन नोंथांमोना हागौ हाया नैबे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो बिथांमोनखौ थाबैनो जाहाथे मोनफिननाय बायदि न'खरनि रायजो राजाफोरजों थाबैनो मिलायनानै बिथांमोना संसार जाफैफिननो हानाय बायदि बा बिसि फिसाजों गोरोबना थाफैफिननो हानाय बायदि बेखायनो बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ बा बिथांमोननि न'खरनि मा होनना बुङो बेखौ हेल्प केयार जानायनि थाखाय बा हेल्प होनाय बायदि नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामना होबाय वाट्सएप स्टेटास फेसबुक जेरावखि जाया नोंथांमोना गोसो जायोबा डाउनलड खालामनाबाबो नोंथांमोना हगारफिननो हागोन रि आपल'ड मिथियोना आं बेखौ खरसाया दा नैबे जिथुनाखि लानानै खारजाग्रा हिन्जावनि नामा अनजालि दैमारि नङा होमबा बिथांनि एड्रेसा जाहैबाय थारमाने सनितपुर जिल्ला आरोना फालेकफुं गोलैयो दै थारमाने दैमुगुरि निजुमपुर बालुकफुं निगम पिअ सारिदुवार डिस्ट्रिक्ट सनितपुर मिथिबाय ना बे आरोखि माने पिन नं नाम्बार जाहैबाय 784103 मिथिबाय ना आरो लोगोसे जोंहा नैबे बिबारि नार्जारिनि फिसाय जिथुनाखि डिमासा नार्जारि बिनि एड्रेसखौथ' आं खोन्थाजाखाबाय लाइलांआव ओरैजाय लाइलां होनना बुङो उदालगुरि जिल्ला आरोना थारमाने दा बिथाङा माने नैबे अनजालि दैमारिखौ लानानै खारदों बा दा बिथांमोना बहाबा खारनानै दं फनबो नांला माबो नांला सानैनाबो दा बाथ्राया खारमारदों होननानै कनफार्मा नैबे अनजालि दैमारिनि फिसायानो आंनो माने धनन्जय दैमारि बिथाङानो आंनो रोखा खोन्थाहरदों आरो गासिबो बिथांमोनानो माने भिडिअखौ हगारनो थाखाय पारमिसन हरदों गासिबो रेकर्डआ दंखाजोबो आंनाव आं रेकर्डखौ होथ'ला उनाव माबा मोनसे गोनांथि जायोब्ला होगोन नङा होमबा दा नोंथांमोन जोंनि बर' समाजाव माबोरैहाय बेफोरबायदि जालांबाय थादों मानो बेफोरबायदि गुबुंले जाबाय थादों नोंथांमोना नोजोर बोनानै गासिबो मोनगासिनो दङ बेफोरबायदिखौ माने अननानै सोलो हगारबाय थानायनि थाखायनो बा सुजुग सुबिदा होनायनि थाखायनो बिथांमोना सुजुग सुबिदा लायै बेफोरबायदि गुबुननि हिनजावखौ लानानै खारनाय बा गुबुननि फिसायजों खारफानाय बेफोरबायदि जागासिनो दङ लाजिनाय दंना गैया जे बै अनजालि दैमारि नोंहा बिबारि नार्जारिनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जानो थाखाय नोंहा गन्थं दंना गैया थारैनो नोंहाथ' गन्थं गैखाया नाब्लेब्लेखा नोंनावनो सिनायखादों हा लाज सिंनो फिसाय थाखानानै मा खहा दंमोन मा खबि दंमोन नोंनि फिसायनाव हा मा गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थिया एफा एनैया बयनिबो न'खराव जाखाय दुमदाखार मालाबा संख्रि फानलुनि थाखाय एफा एनै जाखाय बेफोरखौ जुदि सहायनानै संसार जालांनो हायाब्ला मानो संसारनि लामायाव आगान होदों मानो बालागुदुआव आगान होदों नंगौना नङा रायजो राजाफोर दा जों बेवहायनो बुजियो आरो बिबारि नार्जारिनि फिसाय डिमासा नार्जारि नोंथाङाबोथ' लाजिनांगौना मालायनि संसार जानाय बिसिखौ मानो सेना लाबोनांगौ बैनि गथ' गथायखौ दा सोर नायगोन हा नोंनि गथ' गथायखौ सोर नायगोन लाजियासै बिबारि नार्जारियाथ' डिमासानि बिसिया अनजालि बिसिया ओरैबायदि माने गाज्रि अबस्थायाव दङ बेमार जागासिनो दङ मिथिबायना बेमारजों भुगिगासिनो दङ डक्टर अजा होसोबायगासिनो दङ बे अबस्थायावनो बिथाङा माने गावनि बिसिखौ गारना खारदों बिबारि नार्जारिखौ डिमासा नार्जारिया गन्थं गैया साला लाजि रोङिया मालायनि संसार सिफायना होग्रा नों सासे नोंबो आरो बैबो अनजालि दैमारियाबो बिबारिनि संसारखौ सिफायना होदों आरो डिमासा नार्जारियाबो जोंहा बै धनन्जय ब्रादारनि संसारखौ सिफायना होदों
मानो बेफोरबायदि जानांगौ लाजिया नोंसोरो गन्थं दैनो हाबोना हाबा नोंसिनाव बर' समाजाव नोंसोर बायदिखौ लिस्ट खोलैयोबा माने समाजनि बरनाम जायो आरो आं खोनानो मोन्दों मिथिबाय ना बेल' नङा माखासे दंबावो ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि गाज्रि रिल्स बानायबा माबा माबि बानायबा होनना बुङो बेफोरखौ हमनो थाखाय आइजो आफाद दाबायनो बहा थैना थाजोबदों बे आइजो आफादा बहा थैनानै थाजोबदों नैबे गाज्रि गाज्रि रिल्स भिडिअफोरखौ नुदों नुवाखै नैबेफोरखौ नुदों नुवाखै सोर बिसोरो बहानि हा बबेनि बिथांमोनहा मानो एथ'ग्राब लासिं सिंनो बेफोरबायदि भिडिअ रिल्स बानाय मोननांगौ जाखो हा हिन्जावनि बडियाव हमलायलायनाय हा हौवानि गाहायाव हमलायलायनाय मा रिल्स भिडिअ बानायनाय जाखो बेलाय मा उन्दुजाब मानो हिन्जावनि सायाव उन्दुलायनाय भिडिअ रिल्स बानायनाय बेलाय लाजियासै गन्थं दै गैया नोंसोर बानायग्राफ्रा मालाय आरो बैफोरखौ सासन खालामनो होननानै गेजेर ससेयाव बै जा खनजिथामोननि समाव लीना ब्रह्ममोननि समाव सोरनिबा समाव माने आइजो आफाद दादोंमोनलायनो बोरै बे आइजो आफादा बहा थैना थाजोबगोन आइजो आफाद नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो बैफोरबायदि रिल्स खालामनायखौ नोंथांमोना बन्द' खालामनो नांदों समाज बिजोंनि गेजेराव मोखां बिजाबनि गेजेरजों नायथाव जायै रिल्स पस्ट होनाय बा रिल्स भिडिअ बानायनायफोरखौ बन्द' खालामनांगौ बे रिल्स भिडिअ गाज्रि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बुंदोंमोन अब्ला दिनै नोंथांमोना बहा थैना थाजोबखो बहा उन्दुना थाखो नोंथांजोमोनहा दिनै नोंथांमोनहा थासेयाव दिनै बेफोरबायदि रिल्स भिडिअ मानो बानायमोनदों आरो बिथांजोमोननि बा बे बिथांमोननि गामियाव रायजो राजा दंना गैया फालाय रायजो राजा दंना गैया गावबुरा सेक्रेटारि दंना गैया रायजो राजाया बिथांमोनखौ बिजिरनो हाया मानो बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायनो मोन्दों बिथांमोना मानो बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायनो मोन्दों दा नोंथांमोनहा बेहायनो बुजियो जुदि जोङो दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदि सान्स होयोब्ला मिथिबायना आरो बारा गोबाव गैलिया जोंनि बर' समाजा आरो आउट कान्ट्रि बायदि जानो मिथिबायना चाइना फरेन अबेबा पुने गवाफोर बायदि जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया माने आउट कान्ट्रिखौथ' बाद दोनदो जोंनि इण्डियान हादरावनो दं जायगा मिथिबायना माने लन्थं मोसालाबायनाय दुगैनाय नैफोरबायदि जालांसै जोंनि बर' समाजाव अब्ला बै समाव जोङो मा फिसा फिसौनि थाफ्लि फेन्दा नायनानै थानांसिगौ नामा बै समावबो एसे मान सनमान होनो सोलोंदो लाजिनो सोलोंदो जोंनि बर'फ्रा मिथिबायना बेखायनो आं सानदों आइजो आफाद गोदान दानाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लानांगौ स्ट्रं खालामनांगौ आरो बै बिथांजोमोननि नैबे दा रिल्स होबाय थानो नाङो स्क्रिनाव नैबे रिल्स भिडिअ बानायग्राफोरनि गामिनि रायजो राजाफ्रा मा खालामना थादों बबेयाव बिथांमोनखौ एक्सन लायोना लाया बे नोंथांमोननि गोसोनि खोथा आंनिबाथ' बिथांमोनखौ एक्सन लाथारनांगौ बबे जायगानि बिसोरो आं जायगाखौ स्क्रिनाव होनो हाखादों माने ओरैजाय मानसिफ्रा बिटिआर ओनसोलनिनो आरोना मिथिबाय दा बिथांमोनखौ एक्सन लायो लाया बेखौ आं मिथिया जिखुनु माने बिथांमोनखौबो एक्सन लानांगौ आरो नैबे बिबारि नार्जारिनि फिसाय दिमासा नार्जारि आरो धनन्जय ब्रादारनि बिसि अनजालि दैमारि बिथांमोनखौथ' जेसां हायो एसां शेयार खालामना भिडिअखौ जेराव नुयो बेयावनो हम आरो बिथां धनन्जय ब्रादारनिफ्राय 10,000 बान्था ला 10,000 बान्था बिथा होगोन होनना बुंदों स्क्रिनाव आंनो वाट्सएपआव हरदोंमोन आं स्क्रिनाव होगासिनो दंखायो नै नायबानो जाबाय नोंथांमोना आरामसे खोन्थाहर हमनानै दोनखा बिनि उनाव खोन्थाहरनायनि उनाव बास नोंथांमोना 10,000 बान्था लानो हागोन मिथिबायना स' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना जेसां हायो एसांनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो फैबाय थानाय भिडिअजों लोगो मोनलायसिगोन स' थेंक इउ सो माच दिनै भिडिअ बेखिनियानो